मर्निं लोगोफोर दिनै मर्निं दिनै गोथार मंगलबार बाथौ हारिफोरनि थाखाय बेनिफ्राय दा आं दुगैखांनानै आं बाथौ लिरनोसै दिनै जिहेतु मंगलबार ओमफ्राय आरो मन्दिराव थांनांगौ दिनै एसे बेनिफ्राय खुलुमखां माखां एसे नास्ता खालामनानै नास्ता माने दिनै नङा साहा लोंनानै मन्दिराव थांसै देखायनोसै आं दिनै जोंहा मंगलबारखौ माबायदि खुलुमो माबायदि फालियो बेखौ देखायनोसै आं ओमफ्राय दा फार्स्टआव दै गिलासजों गुड मर्निं लोगोफोर खालि ओमफ्राय दा बाथौ फुजा खांबाय नै दा नै ब्रेकफास्टआव मा दङ जोंहा मामा लाल साह दालि रुटि मोजां हानसि मामानि थाखाय स्पेसियेल खाना गुदुं मामा मा मोनजागोन नोंलाय निसे सुना जा नै दालियाव थालिरखौबो थानस्ल' हांसै नै दासो एकदम एखेबारे गोबावानो जाबाय मालाय आर'ज गाबबाय एकदम ओंखारग'नोनो हाया आर'ज गाबदो मालाय आर'ज गाबलायबाय हानै ओंखारनायावनो मानायावनो जगार पाति खालामनायावनो दा थांसै आङो नै जोंनि थानसालियाव गामिनि थानसालियाव दिनै मंगलबार जिहेतु आर'ज गाबगोन देखायनो आरोना सिंखौ देखायजोबनो हानाय नङा जानो हागौ मानोना दिनै बिराद मानसि थानांगौ रायजोफोर ओमफ्राय एसे माबा मोनो आरोना जे भगबान जिहेतु जोंनि आफा इसोरखौ बेनिफ्राय थांबाय थानोसै थ'दो होमबा नायनोसै जोंनि थानसालिखौ दिनै मंगलबारनि मारै खालामो